गोजोन्थों नोंथांमोन मिडियानि आंनाव सफैनायनि थाखाय। डक्टर बसन्त कुमार गस्वामिया सासे गोरों गोरा मानसि। बबे बिथिंजों नायनानै बिथाङा बेबायदि बिबुंथिखौ होखो जों हमनो हाया। नाथाय जों बर', मिसिं, देउरि, तिवा, कार्बि जायखिजाया जों बर' आरो मिसिंल' नङा, जोङो जोंनि जाथिनि सिनायथिखौ जों होगोन। जों बर', जों मिसिं, जों तिवा, जों कार्बि, जों देउरि, बेखौ होनायाव मालाय हारि बा जोंनिनो बिदा गेदेर आफाद आसाम साहित्य सभानि आफादगिरि बुंनाया जेबो जुक्ति गैयि बायदि नुहुरो आङो। जोंहा जोंनि सिनायथिखौ लागोन। आरो बेवहाय माबा सिङाव बाथ्रा दङबा, बबेबा एंगेलखौ लानानै बिथांनियाव बाथ्राखौ होनदोंबा, जों बेवहाय बुजिहरनायाव जोंहा सौहाजोबाखै। बिथाङा जुदि ओरैबायदि सानदोंबा, मिसिं, बर' बे मोननै हारिया गावसिनि मातृभाषाया बर', जाथिया जों बर'। नाथाय असमिया बिजोंखौ फरायला होननाय बे साननायाबो बेनिया गोरोन्थि। मानो होननानै बुङोबा, जों थागिबि हारि, माने जायखौ होनो खिलन्जिया एबरिजिनेल, जों हारियानो असमिया राव, असमिया संस्कृति बा आसामनि जे संस्कृति, बेखौ जोङो फोथांबोदों, फोथांगोनबो। माने प्रकृतियानो, मिथिंगायानो जोंखौ बेखौ बुंखादों। जायगा नायनानै असमिया बिजोंखौ फराया जानो हागौ, असमिया मायधंखौ लायाबो जानो हागौ। जायगा नायनानै गावबागाव बिमा रावनि बिजोंखौथ' मायधंखौथ' लाखागोन। बाहाय आसामनि बा आसाम साहित्य सभाया खर' सानांगौ गैया। फारसेथिंजाय बेबो जे जोंनि मानसिफ्रा जे असमिया बिजोङाव फरायाखै, बर'आवल' फरायदों बेबो नङा। जेरै असमिया मातृभाषा फरायनांगौ मानसिफ्राबो दिनै हिन्दी मायधमावबो फरायनायबो दंसोगारो, आरो गोबां इंराजि बिजोङावबो फरायनाय दं। होमबा जों सिदा बर' आरो मिसिंखौल' थांखिनानै बुंनायाव बारा बिथांनि बिबुंथिया बेसेन गोनां जायाखै। सार, नुनो मोननाय जादों ससियेल मिडियायावहाय, जितु क्लास 9 आरो क्लास 10 मेथ्स आरो साइन्स इंलिसै फोरोंनाय जासिगोन, इंलिस फरायनांसिगोनखौ जों नुनो मोननाय जादों आसाम सरकारनिफ्राय नटिस। दा बेनि सायाव सारा मा बुङो? बे सरकारनि बे थांखिया जोंनि भार्नाकुलार लेंगुवेजफोरखौ, जोंनि मिडियामफोरखौ नेग्लेक्ट खालामनायनि, माने बेसेन होयै खालामनायनि मोनसे षड़जन्त्र जों सानो। इंराजि बिजोङावनो जोङो बारस्लायजोबलांनांगौ, इंराजि बिजोंखौनो गुरुत्व बेसेन होनांसिगौ होननायनि बे बिथिङावसो लांनाय बायदि नुयो। दिनै मेथ्स आरो साइन्सनि बेलाखौल' होनबाय, आरो गाबोन समफोरबा ससियेल साइन्सखौ बुङैनि मा खोथा थानो हागौ, हिस्ट्रिखौ बुङैनि मा खोथा थानो हागौ, जिअ'ग्राफिखौ बुंनो हायैनि खालामैनि मा खोथा थानो हागौ। जाजोबलांगोन। बेखायनो बर' थुनलाइ आफादा गावनि थांखियाव रोखा। जोङो बे साइन्स आरो मेथ्स बे मोननै आयदानि इंलिस बा इंराजि बिजोंनि बिजाबखौनो जोंनाव होनांगौ, बेखौ जों गनायनो हाथाव नङा, गनाया। जों सावरायगोन बयजोंबो। जों बर'
थुनलाइ आफादाल'थ' नङा जोंहा जोंजों नांजाबफानाय एबसु दं आबुं दं आरो जोंखौ बाद होनानै आसाम साहित्य सभाया मा होनगोन आसुआ मा होनगोन राभाफोरबो दं बिसोरबा मा होनगोन जोङो जौथ' भाबै सावरायगोन आरो मोनसे गोरोबथानि गेजेरजों जोङो थांखि लागोन खिन्थु जोंनि थाखाय बे गनायथाव नङा दा सार नुनो मोननाय जादों माखासे बर' भेन्सार फरायसालिफ्रा गोबां डिमान्ड खालामदों जे सरकारि खालामनांगौ होननानै नाथाय दासिमबो बे आबुं महर मोननो थाङाखै आरो बिनि अनगायैबो बर' मिडियाम फरायसालिफ्रावहाय फोरोंगिरिफोरनि गोबां जेंना बिजाबनि जेंना बायदि बिथिंनि जेंना बिनि सायाव सारा मा बुंनो सानो फरायसालिफ्राव थाखोनि फरा बिजाब सौहैयाथ' दिनैनिल' बाथ्रा नङा बेयो बोसोरै बेबायदि जादों बर' बिजोंनि बिजाबा सौहैद'यैनिबो गोबां जाहोन दं बेखायनो जोंनि बर' बिजोंनि थाखोनि फरा बिजाबफोरखौ असमिया बा इंराजिनिफ्राय दानस्लायनो हरनायाबो जोबोद बाङाय सम लानानै जोंनो हरो गावसिनि जाखांबासो जोंनिखौ हरो जोंहा दानस्लायनानै हरनायाव माने लेहेम जालाङो बेबो मोनसे आरो गोबां खोथा दं बेखायनो बोसोरे बोसोरे टेक्सटबुकफोरखौ सोलायनायखौ बाद होनानै देग्लाय मोनसे थाखोनि टेक्सटबुकआ जाखांनायनि उनाव उननि बोसोरनिफ्राय बेखौ सालायनांगौ होननानै जोङो आगोलावनो दाबि खालामबोबाय थादों सिगाङावनो बोसोरसे सिगां जुदि जोंनि टेक्सटबुकफ्रा जाखाजोबनायबा नै देग्लाय बोसोराव टेक्सटबुक गोदान खालामगोन देग्लाय बोसोराव रानगोन बे मोनहैनायावथ' जोंहा गोबां खोथा थाबाय मोनहैद'आ जाहोनाव मा जादों जोंथ' ओरैबायदि नुयो बेबायदि खालामदों फारसे जोंनि सरकारि स्कुलाव जोंनि गथ'नि बिमा बिफाफोर बा गथ'फोरखौ गोसो बायहोनाय नुदों नोंसोर थां प्राइभेट स्कुलावसो मोनो इंलिस मिडियामाव फरायबासो बे बिजाबफ्रा नांगौ समावनो मोनो मोनसे गोसो सिमफायनायनि सरकारनि षड़जन्त्र बायदिसो आंथ' सानो जायखिया जोङो टेक्सटबुकआ नांगौ समाव मोनैखौ जोंबो सिमान लायो गोबां सरकारनि खामानि दङ जोङो बर' थुनलाइ आफादा बुंनोल' हायो नाथाय आखाइजों आथिंजों मावनानै जोङो बिसोरखौ हेफाजाब होनायनि जोंनाव खाबु गैया बा खाबुआ थोजासे नङा सार जोङो बर' जिथु फरायसालिफोर माखासे फरायसालिफोरा दासिमबो सरकारि जायाखै आरो फोरोंगिरिफोरनि जेंना सारा मा बुङो आं बुंग्रोनि सरकारि फरायसालियाव फोरोंगिरिनि जेंनायाबो बोसोरै थाबोदों दाबो दं आरो दा बारासिनसो नुजादों टेट एलपिनि थाखायबो टेट हाइ स्कुलनिबो टेट हायार सेकेन्डारिनिबो टेटखौ माला खुंगोन माला जागोन टेटआथ' जाखांनानैबो गोबां स्टुडेन्टफोर फरायसाफोर ओरैनो गोलैनानै दङ नाथाय एपइन्टमेन्ट होआखै जाहोना मा मोनसे स्कुलाव स्टुडेन्ट अनजिमाया खम जालांबाय बाङाय जालांबाय बेल' नङा मानो होआखै जोंनि बाथ्राया बेसो आरो नुदों फरायसालि बाङाय जालांनायफोरखौ बै स्कुलाव बहाबा मोनसेयाव ज' लांनानै मार्चआप खालामनायबो जागासिनो दं बेहायबो जोंहाबो साननांगौ खोथा थादों आरो दहाय बुंनाय बायदि टेक्सटबुकआ नांगौ समाव सौहैया बेनि जाहोनावबो सरकारि स्कुलाव स्टुडेन्टफोरनि अनजिमाया फरायसानि अनजिमाया बाङाय जालांदों बेखौ बाहाना लानानै फोरोंगिरिनि जे थिसननाय बेखौबो गैया खालामदों मोनसे खोथा बेखौबो जों खोनादों जोंनि बिटिसिनि बाहेरायाव बर' बिजोंनि पस्टआवनो फोरोंगिरिनि पस्टआवनो गुबुन बर' रोङै
बर' नङै मानसिफोरखौ एपइन्टमेन्ट हरदों आरो बिसोरो बा जोंनिफ्राय कमप्लेन होबाय बिसोर बर' रोङा बर' बिजोङाव फरायनो हाया स्कुलानो जोंना बर' बिजोंनिखा कमप्लेन होबाय 2 मास 3 मासनि उनाव बहाबा लाना थांबाय उइथ पस्ट दानिया बे स्कुलाव जे पस्ट खालि दंमोन बेनो थायाखै बेथ' षड़यन्त्र नङा होमबा बे जाहैबाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि खम बा फोरोंगिरि गैयै जाहोनफ्रा बे जों बुंगोन सरकारा बाहाय होनांगौ जों दाबि खालामबोगासिनो दं फारसे प्रभिन्सियेलाइज स्कुल खालामनांगौ गोबाव बोसोर गुदि फरायसालियानो जा गेजेर फरायसालियानो जा गोजौ फरायसालियानो जा गोबां बोसोर गावनो गाव सरकारि जानायनि थाखाय नांनानै फरायसालिफोरखौ गायसनबोदों जेराव जे नांगौ बिसोरनाव माखासे कन्डिसन दं जे नैबे कन्डिसन हा कन्डिसन नाम्बार अफ स्टुडेन्टनि खोथा टिचार इडुकेसन टिचारफोरनि ओरैनि खोथा क्वालिफिकेसन थानाय ओरै जानांगौ बेफोरखौ नाना बायदिसिना माने कुवेरि खालामबाय थानानै बिसोरो टाइमखौ थांहोगासिनो दं बेहाय जोङो हमनो हायो बिसोरो स्कुलखौनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गोसो गैखाया बिटिआर सुक्तियाव 6.3 मोन नामा बिनि गेजेराव सरकारि स्कुल जायैफोरखौ सरकारि खालामनायनि सुक्तियाव लानानै फैदोंमोन अब्लाबो जाय सुक्तिखारिफोर सरकार सालायदोंमोन बिटिसिआव बिटिसिनि बाहेराखौ होनाब्लाबो बिटिसि सिंनि स्कुलखौनो खालामनो हायैखौबो जों नुबोबाय बेवहाय बर' थुनलाइ आफादा खावलायदों गोनां जाबा जा सोमावसारनाय बेबायदि लालायनांगौ होननानै बुङोबा लानांगौबो गोनांथि दं होननानै आं सानो नाथाय जोंनि गारजेन जोंनि पलिटिकेल पार्टि जोंनि गुबुन गुबुन आफादफ्रा बाहाय हेफाजाब होनांगौ सावरायनांगौ खोथा दं